दुलाराय बर' फरायसा आफादनि कुमारि गादानि जि जथुम्मा बे जथुम्मानि गेवलां मेलाव बाहागो लाफैनाय साफ्रोमखौबो आङो गिबियावनो रायजो राजानो धन्यबाद होदों आरो दिनै मोनसे गोदान परिबेस आरो गोदान मोनसे दिनै थासारि आरो बर' हारियाव बर'नि बयजोंबो लुबैजानाय जि गोरोबथा थामथि बर' गोरोबथा बे गोरोबथाया थांनाय 27 जानुवारियाव जानानै थांबाय आरो बे गोरोबथायाव गाहायै NDFBनि फाउन्डार चेयारमेन D.R. नाब्ला, गबिन्द बसुमतारी आरो लोगोसेयैनो धीरेन बर' आरो बि सावरायग्रा जाय म्यानमाराव दङमोन बयबो दिनै ज'है बिथांमोननि नाजानाय बिथांमोननि नांथाबनाय आरो बिथांनि मावसोमनायनि गेजेरजों बर'आ गोलाव समनि 30-40 बोसोरनि जि सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ मोनसे मोजां गोरोबथानि गेजेरजों बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन जि गोरोबथा बे गोरोबथाखौ मोननो हाबाय आरो बे गोरोबथानि गेजेरजों जोङो जिखिनि बड'लेण्ड ओनसोलखौ जोङो बिनाय जादोंमोन बेयाव जोङो माखासे क्ल'जनि गेजेरजों जोङो मोननायनि बेबस्थाया बेयाव दङ। लोगोसेयैनो बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर'फोरनि रांखान्थि राजखान्थि आरो जौगानायनि थाखाय गासैबो हा हुनि अधिकारनि थाखाय बे गोरोबथायाव लिरनाय दङ। कार्बि आंलंनि बर'फोरनि ST हिलनि बे माने क्ल'जआव लिरनाय दङ। दा बेखायनो आं सानो जे दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बे गोरोबथाखौ लानानै जोङो रंजानाय मोन्दों आरो जोङो गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला बर'नि जि सोमावसारग्रा जोंनि जोहोलाव जोहोलावजो जोंनि दैदेनगिरि NDFBनि मोनब्रैबो हान्जानि जायफोर दैदेनगिरि आरो केडार बे केडारफोरा दिनै महात्मा गान्धीनि जि थैनाय सान सान्ति दिबसआव दिनै आर्म्स ले डाउन खालामबाय सरकारनि खाथियाव आरो बिनि गेजेरजों गोलाव सम 30-40 बोसोरनि जि सोमावसारनायनि मोनसे अध्याय दंमोन एपिसड दंमोन बे एपिसडआ दिनै जोबफैबाय आरो बे गोदान मोनसे एपिसड दिनै आरम्भ जाबाय स्टार्ट जाबाय। बे जाबाय गोजोननि एपिसड बे जाबाय गावखौ फोथांना लाखिनायनि थाखाय गासैबो रांखान्थि सोलोंथाइ राजखान्थि हा हु समाज बेबस्था आरो समाजारि थासारि बे गासैखौबो गोग्गोमै गायसनफिननायनि मोनसे गोदान माने एपिसड दिनै आरम्भ जाबाय आरो बिनि थाखाय जोङो सानो जे भारत सरकारा दिनै बे सुक्तियाव जायफोर दफाफोरा लिरनाय दङ मोनफ्रोमबो दफाफोरखौ खम समनि गेजेरावनो मावफुंनानै होनांगौ आरो भारतनि हम मिनिस्टार अमित शाहआ बुंदों एसुरेन्स होदों जे मोनफ्रोमबो दफाफोरखौ खम समनि गेजेराव मावफुंनाय जागोन आरो दिनैहाय एसे सिगाङाव आङो नरेन्द्र मदिनि बर' रावजों मोनसे टुइट नुदों आरो बे टुइटआव बिथाङा लिरदों जे बर'नि जि गोरोबथा बे गोरोबथाखौ बिथाङा बरायदों बाख्नायदों आरो बे गोरोबथानि गेजेरजों बर' हारिया 1500 क्रर बर' हारिनि जौगानायनि थाखाय बा BTR रिजननि जौगानायनि थाखाय बेयाव जि रां अनसुंथाइ फैगोन जि माने स्टेट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि नर्मेल फान्डिंनि बादैबो एडिशनेल 1500 क्रर बेनि गेजेरजों जोंनि रांखान्थि दिगाव जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा लेखा फरायनानै साख्रि बाख्रि मोननांगौनि दिगाव जोंनि गोरिब गुन्द्राफोरा थांना थानांगौनि थाखाय जायफोर सुजुग सुबिदा मोननांगौ आरो गासैबो अनुस्थान प्रतिष्ठान जायफोरखौ गायसननांगौ जों जे मोनबोबाय जे जोङो ट्राइबेल इउनिभारसिटि सेन्ट्रेल इउनिभारसिटि NIT स्पर्ट्स इउनिभारसिटि आरो लोगोसेनो मेडिकेल कलेज आरो केन्सार हस्पिटाल जेफोरखौ जों मोनबाय माने नेरिम्स जों मोनबाय बे गासैबो बिथिंखौ जोङो मावनानै लानो हागोन होननानै आं सानो। दा बेखायनो दिनै माखासे दैदेनगिरिफ्रा माखासे नेताफोरा जायफोर गोलाव सम सासनाव दिनै थाबोबाय दिनै बिथांमोननि सासना दिनै माने BTCनि जि सासन बे जोबनो थांगासिनो दङ आरो बेयाव गोदान मोनसे बाताबरन गोदान मोनसे थासारि बा गोदान मोनसे परिबेस फैगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सोरबा बुंदों जे जोङो हिर' जानो नागिरदों जोङो हाइजेक खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बिबेकजों जोङो बुंदों जोंहा खुनु हाइजेक खालामनाय बा हिर' जानायनि जोंहा बाथ्रा गैया। BAC सुक्तिनि समाव एबसुआ गावनो सुक्ति खालामदों आरो बे सुक्तिया जोंनि थाखाय थोजासे नङा होननानै जोङो जोगारदों। बिनि उनाव बड'लेण्ड आन्दलन जादों आरो BTC सुक्ति जादों BLTखौ लाबोनानै BLTआ फैनानै दुलाराय बर' फरायसा आफादा BLTखौ समर्थन खालामनानै BTC सुक्ति जादों आरो बे सुक्ति जाखांनायनि उनाव
दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदों जे जोङो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारलांफिननांगौ, बेनिखायनो जों बे सुक्तियाव सहि होआ आरो बे सहि होनाय होयिखौ लानानै बे गोलाव समाव राजनिति जालांबाय। दा जों बेफोरखौ लानानै जों जेबो खेरखेरायाखै, खारन दुलाराय बर' फरायसा आफादा जों गावनि लामायावनो दङ। दा बै समाव जायफोर सुक्ति होग्रा खालामग्रा बे सुक्ति खालामग्राफोरानो बिनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय सालायनांगौ होननानै बै समावबो एबसुनिफ्रायनो आपिल फैदों। आरो दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा डि.आर. नाब्ला दैदेननाय, गबिन्द बसुमतारी दैदेननाय, धीरेन बर' दैदेननाय, बि सावरायग्रा दैदेननाय बे आफादफोरखौ दिनै माने गोरबोजों जोङो बरायदों, गोरबोजों जोङो हास्थायदोंमोन जे गोजोन मोनसे सान्ति सुक्ति जानांगौ। एबसुनि गणतान्त्रिक आन्दलन आरो NDFB-नि अस्ट्रनि आन्दलनजों दिनै बयनिबो गोरोबनायाव, बयनिबो सावरायनायाव खौसेयै दिनै हाथियार गैयै मोनसे समाज दिनै मोननो थांगासिनो दङ। आरो बे मोनसे जोङो गोजोन सान्ति सुक्ति मोनबाय। आरो बे सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ दिनै जुदि मोजाङै मावफुंनांगौब्ला दिनै जायफोरा बे सुक्तिखौ खालामदों बिथांमोनखौनो दैदेनगिरि हिसाबै जोङो लानानै सिगाङाव जों आवगायनांगोन। आरो बे बिथांमोनासो बे सुक्तिनि मोनफ्रोमबो दफानि स्पिरिटखौ बुजिगोन। आरो बिनि गेजेरजों बर'नि गेजेराव, बड'लेण्ड ओनसोलाव, बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि, मोनसे जौगानायनि थासारि, गासैबो बिथिंजों जोङो जै जै मै मै गोग्गानानै रंजानानै हालो दैलो रायजो जानो हानाय मोनसे थासारि फैगोन। दा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो माने हिर' बा जिर'नि जों बेयाव प्रश्न फैया। बाथ्राया जाबाय मा, जे एबसुआ बर' हारिनि नांगौ समाव, खैफोदनि समाव बर' हारिनि खावलायनाय बायदियै, दल संगठननि बयनिबो खावलायनाय बायदियै जोङो गासैबो आफादखौनो बे माने नोङो भलन्टियार फर्सआनो जा, बे माने नोङो BLT-आनो जा, दिनै NDFB, जोङो बयखौबो समर्थन होनानै, बयखौबो जोङो सनमान होनानै, ससनमानै जोङो बजबनानै जोङो खामानि मावबोदों। आरो हिर'आ बिसोरसो जाय दिनै अस्ट्रनि आन्दलनखौ खालामनानै दिनै जाय दैदेनगिरिफोरनि नेतृत्वआव अस्ट्रनि संग्रामखौ दिनै फोजोबफैबाय। आरो बे मोनसे हेपि एन्डिं। जोङो बेयाव जुजिनाय समाव मुंख्लं जादों, जोङो गुलि बजबना लादों, जोङो जिनाहारि खालामजादों, थैनो गोनां जादों, गोबां जोंहा माने खास्रि बिस्रि थासारि जालांदों। नाथाय थेवबो बे गासैबो बारहुंखा सारअन्थाइखौ सौसिनानै दिनै जाय दैदेनगिरि आरो केडार जोहोलावजो बिथांमोना दिनै सान्ति सुक्तिखौ खालामफैबाय, बेनो जोंनि देरहानाय, बर' हारिनि देरसिन देरहानाय। आरो बै दैदेनगिरि, बै केडारफोरानो जोंनि हिर'। बेयाव एबसुआ हिर' जानायनि बेयाव बाथ्रा गैया। दा बेयाव राजखान्थियारि जि माने खैसारि राजखान्थियारि जि थासारि दिनै लाबोनो नागिरनायखौ जों नुदों। जों आपिल खालामो जे बर' हारिनि सार्थआव, गोदान सुक्तिनि सार्थआव बयबो खौसेयै दिनै गसंथानांगोन, बयबो जोङो बजबनानै लानांगोन, बयबो जोङो खौसे आवगायनांगोन। आरो सोरबा जुदि खेंख्रा खेंख्रि खालामनो नागिरदोंब्ला, सोरबा जुदि खायलें खुइलें थाबायनो नागिरदोंब्ला, सोरखौबा मुं सुनानै सोरबा बारलांनो नागिरनाय खामानिखौ दिनै मावनो नागिरदोंब्ला बेखौ रायजो राजायानो बिबेसना खालामगोन। रायजो राजायानो हास्थायगोन जे जायफोर सुक्ति खालामग्रा दल संगठन, जायफोर दैदेनगिरि, बै दैदेनगिरिफ्रानो फैबाय थानाय समाव सुक्तिनि माने गासैबो दफाफोरखौ मोजाङै मावफुंनांगौ, दैदेननांगौ होननानै रायजोफोरनिफ्रायनो दिनै आपिल फैदों। दा बेखायनो बेयाव गोदान मोनसे माने खास्रि बिस्रि बा बेले बेजे थासारि सृष्टि खालामनायनि बेयाव बाथ्रा गैया। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबाना दिनैबो जोबाखै, रेसपन्सिबिलिटिया थाबाय थागोन। जेब्लासिम बे दफाफोरा मावफुंजाया, खम समनि गेजेराव बियो सुस्रांजाया, जोङो आरो बिनि थाखाय आवाज होनो थाखाय जों जेब्लाबो थियारि। दा बेखायनो दिनै गोजोन फैबाय, गोजोन थासारि गायसनजाबाय। आरो बिनि गेजेरजों जोंनि केडारफोरा, जोंनि मावथि दैदेनगिरि जायफोर NDFB-नि बिथांमोना दिनै न'आव गोजोनै थांफिननो हासिगोन। गामिनि आइ आफा रायजो राजाजों मोजाङै गोग्गोमै जै जैयै संसार जानो हागोन। आरो बिनि गेजेरजों जों सानो जे बर' हारियाव जि अस्ट्रनि जि बदनाम दंमोन, अस्ट्र लाग्रा हारि, उग्रपन्थी हारि होननानै, बे उग्रपन्थीनि जि दाग, बे दागआ दिनै गैया जाबाय। आरो बेखौ जाहाथे रावबो जोंनि सायाव आरो बदनाम दिखांफिना, बेखौनो जोङो बयनिसिमबो दिनै आपिल खालामबाय।